हरग्रोनाय थाबाय नोंथांमोन। दिनैहाय आङो सासे उन्दै गथ'आ जौगाखांनांगौब्ला बे उन्दै गथ'नि सायाव बिमा बिफाया मा मा मावनांगौ बिबान दङ बिनि सायाव आङो दिनै गुवारै फरायथिगोन। दानिया फैदो जागायदिनि। बुहुमाव थानाय गासैबो जिबिनिख्रुइ मानसि जिबियानो जौगासिननाय। बुहुमाव जोनोम जानायनि उननिफ्रायनो मानसिया ज'ज'यै नखर, गामि, समाज दानानै गोजोनै थांना थानो सोलोंबोदों। बायदिसिना सोलोंथाइ लानानै गावबा गावनि हारोंथाइखौ दिन्थिबोदों। बेफोर हारोंथाइ दिन्थिबोनायनि गुदियानो जादों नखरनि बिमा बिफाफोरनि गोहोम। साफ्रोमबो बिमा बिफाया गावबा गावनि गथ' गथायखौ जेरावबो जेथिंबो आखा फाखा जाजानो लुबैयो। सासे रोंखा राखा आखा फाखा गथ'नि बिमा बिफा जानो साफ्रोमबो हास्थायो। बिनिखायनो गाव गावनि गथ' गथायखौ गोजौ आरो गुन गोनां सोलोंथाइ होनो नाजायो। नैबे खोथाखौ जोंनि बिमा बिफाफोरा सांग्रां जानाया मोजांदि गथ' गथायखौ मोजां खालामनांगौबा बिमा बिफाया गावसोरबो मोजां जाग्रोथारनांगोन। साननाय हनाय, आखल आखु, जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय फारफ्रोमबो बिथिङाव गनायथाव आरो आब्रुथि गोनां जानो नाजानांगोन। अब्लासो गाव गावनि गथ' गथायखौ नांगौ बायदियै साननाय बायदियै गियान आखल सोलोंथाइ होनायाव गोरलै जागोन। सासे गथ'नि रावारि, सोलेरारि, गोसोआरि जौगाहोनांगौबा नखरारि, गामिनि, समाजनि साफ्रोमबो बिबान रुजुननांगोन। गथ'सानि राव जौगाहोनांगौबा उन्दैनिफ्रायनो गेबें आरो थार रिंसारथिजों रायज्लायनो हुदा खालामनांगौ। जेरै ओंखामखौ मामाम खाम होनालासिनो ओंखाम होनोब्ला फोरोंनांगौ, ओंखाम होननानै फोरोंनांगौ। दैखौ ग होनालासिनो दै होननानै फोरोंनांगौ। गथ'सानि सोलेरारि आरो गोसोआरि राव जौगाहोनायाव खारथिं होनाय, लोगोजों गेलेनाय बायदिसिनाखौ सम बायदि हुदा खालामहोनांगौ। मानसिनि सोलेरा हाजों सोमोन्दो दङ, बेखायनो गथ'साफोरखौ हायावबो गेलेनो खाबु होनांगौ। अब्लासो गथ'सानि नुनाय गोहोआबो गोख्रों जायो। राव सोलिफुनाय समाव गथ'साफोरखौ माब्लाबाबो गाज्रि राव बाहायनानै रायनो एबा जंखायदावनो नाङा। मानोना बिसोर उन्दै समाव नुनानै खोनानानैसो सोलोङो। उन्दै समनिफ्रायनो गथ'नि आखाइ आसिफोरखौ गोख्रै खालामनो थाखाय गथ'नि आखाइ, पेन्सिल, खोलोमफोरखौ हमनो होदावनांगौ। बहिफोराव हांखोफोर बोथिंलाबायनो होनांगौ। अब्लासो उनाव मोजाङै हमनो हानाय जालाङो आरो हांखो लिरनो हानाय हुदायाबो थाबैनो जौगालाङो। बयबो गाव गावनि गथ' गथायफोरखौ बांसिन मोजां जानायखौ लुबैयो। बेखायनो मोजां मोजां फरायसालिफोराव गावबा गावनि गथ' गथायखौ मुं थिसननानै होयो। फुं बेलासि टिउसन होनानै गोरोंसिन खालामनो नाजायो। जायनि जाउनाव गथ'नि मेलेमा जिरायनोबो सम मोना जायो। लेखा गोरों बिमा बिफाफोराबो गावसोर फोरोङालासिनो टिउसन होनानै गथ'खौ गोरों खालामनो नाजायो। नाथाय बिमा बिफाफोरा टिउसन होआलासिनो गावसोरबो फोरोंनाय हुदा खालामोब्ला गथ'आबो रोङो आरो गावसोरबो रोंगौथियाबो बांलाङो। बेखायनो लेखा गोरों बिमा बिफाफोरा न'आवनो फोरोंनाय हुदा खालामनाया मोजां। लेखा फरा फरायनायजों लोगोसे गथ'साफोरखौ उन्दै समनिफ्रायनो मोजां आरो गाज्रि बे बाथ्रानि सायावबो मोजाङै मोनथिहोनो नाजानांगौ। गाज्रिखौ गाज्रि, मोजांखौ मोजां बेफोरनि सिनायथिखौ रोखायै मोनथिहोनाया मोजां। दाथां, दाजा, दालों, दाबुं, दामाव बायदि हेंथा होग्रा रावफोरा बबे बायदियाव बाहायजायो बेनि सायाव रोखायै खेंफोरथि होनानै फोरोंनांगौ। दुइसिनखौ अननाय, देरसिनखौ मान होनाय, गेदेर उन्दै बयखौबो सोमोन्दो लानानै बाथ्रा बुंनाय बेफोर सोद्रोम आखुफोरखौ बिमा बिफाया गावबा गावनि गथ' गथायखौ उन्दै समनिफ्रायनो फोरोंनांगौ। जानाय बेसादफोरखौ रानना जानो हुदा खालामनांगौ। अब्लासो गथ'नि आखु दानायाव गोरलै जागोन आरो मोजां आखुथाइफोरा हुदा जानानै थालांगोन। बेजों लोगोसे साखोन सिखोन आरो सिरिबांखौबो
हुदा खालामनो फोरोंनांगौ। गथ'साफोरा जेब्लाबो नुनानै खोनानानै सोलोङो। नखरनि बिमा बिफानि साफ्रोमबो आखुथाइफोरखौनो बिसोरो उन सोलोंनो खालामो। बेखायनो बिमा बिफाया गथ'साफोरनि सिगाङाव जेब्लाबो सोद्रोम आखु दिन्थिनो नाजानांगौ। बिसि फिसानि नांलाय खमलाय एना एनिया गथ'सानि आखु दानायाव गोहोम खोख्लैयो। खायसे बिमा बिफाफोरा गावबा गावनि गथ'फोरखौ मालायनि सिगाङाव बाख्नायनानै बाथ्रा बुंथियो। मालायनिख्रुइ गावनिखौ जेब्लायबो मोजांसिन दिन्थिनो थाखाय नाजायो। बेफोरबो गथ'नि एसे खहा खालामो। बिमा बिफानि बाख्नायनायखौ खोनायोब्ला गथ'आ गाव जा मावो बेनो थार होननानै सानना लायो। खायसे बिमा बिफाया लाइमोन गथ'साफोरखौ देरबाय लावबाय होननानै जोथोन लानो उदिस लानो खम खालामो। बेखायनो बे लाइमोन बैसोनि गथ'साफोरा जमा जमा थाबायथिंनाय, फुजा मेलाफोराव थांथिंनाय, बिरि सिगारेट सोबनाय, जौ लोंनाय, जुवा गेलेनाय बायदिसिना समाज बेरेखा खामानिफोरजों लोब्बा जाहैनो खाबु मोनो। बिमा बिफाफोरा बेफोरखौ हेंथा होआब्ला, सोंखारियाब्ला बिसोरो गुबुन बुंनायखौ खोनासङै जालाङो। बेफोरनो गथ'फोरनि इयुन जिउखौ खोमसि लामाथिं दैदेनलाङो। बेखायनो गथ'साफोरखौ बिमा बिफाफोरा सानफ्रोमबो मोजां रावजों बुंबाय थानांगौ, नोजोर होनांगौ, जाहाथे बिसोर गाज्रि लामाथिं आगान सुरलांनो खाबु मोना। सानफ्रोमबो जानाय लोंनाय समाव मोजां मोजां खोथा बुंनानै खोनासंहोनांगौ। नखरनि मावनाय दांनाय खामानिफोरावबो बाहागो लाहोनो नाजानांगौ। बिमा बिफायानो गथ'नि आखल दानाय फुंखा। जोनोमनि उननिफ्रायनो गथ'फोरा गावबा गावनि बिमा बिफाखौ खाथियाव मोनबाय थायो। बेखायनो बिमा बिफाफोरा नांगौ बायदियै मोजां आखल आखु होनो नाजानांगौ। गथ'साफोरनि इयुन जिउखौ खहा खालामग्रा माखासे बेसादफोरनिफ्राय बिसोरखौ गोजानाव थानो फोरोंनांगौ। गथ' गथायफोरानो नखरनि, समाजनि, हारिनि, हादोरनि इयुन जोलै। बिसोर मोजां जाब्लानो नखरा, समाजा, हारिया, हादोरा मोजां जायो, गोजोन जायो। बिसोर जौगाब्लानो हादोराबो जौगायो। बेखायनो गथ' गथायफोरखौ गोजौ सोलोंथाइ होनानै, गुन गोनां सोलोंथाइ होनानै सोरांनि लामाजों, जोंमानि लामाजों दैदेनलांनो थाखाय बयबो बिमा बिफाफोरानो सांग्रां गोसोजों नाजानांगौ। फुजा मेला, रंग मन्चफोर फाथिनानै जौ जुवानि आड्डा फाथिनायनि हेंथा खालामनानै उन जोलैखौ सोरांनि लामाजों दावगानो खाबु होनांगौ। अब्लासो मोजां गथ'नि बिमा बिफा जानो लुबैनाय थांखिया जाफुंसारगोन। एसेनोसै नोंथांमोन। बाय बाय।